आरो सि दबेन बसुमतारी बक' एनएलपि केडार बिनि नामखौ जों नुबाय बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार बा एनएलपि अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो दा बेनि थाखायनो बे सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबना दं যাৰ সকলৰ দিনত কেনেকৈ কৰিছিলে ৰজাৰ নিচিনা শাসন কৰিছিলে प्रमद बर'नि थैया जोबोद लेथ्रा प्रमद बर'नि थैया नंखाय बर' हारिखौ एवलाबबाय थायो प्रमद बर'नि थैया जोबोद लेथ्रा खुजालि गोनां बिनि थाखायनो बर' हारिखौ नंखाय राव बुंनानै 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गाग्लोबबोदोंमोन 17 बोसोराव गावनि गोहो खुंथायाव रायजो राजाफोरखौ दादागिरि खालायनानै शान्ति भट होनो होआखै होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि समाव रोंगोरानि बुंनाया बहा थांखो इउजि ब्रह्मनि बुंनाया बहा थांखो प्रमद बर'नि बुंनाया बहा थांखो दिपेन बर'नि बुंनाया बहा थांखो जोंनि बर' हारिनि गेजेराव गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जुदि नंखाय राव बुङोबा जातिखौ बोरै दैदेनगोन बिटिसिनि प्रथम एकर्ड जायो बे बिटिसिनि प्रथम एकर्ड जाब्लाबो उरखाव ब्रह्मआ गावनो स्वयं रायजोसभानि एमपि थासेयावबो बिटिसिआव सिफ जानो थाखाय बे नांलाय खमलाय बुलाय सोलाय बिदि खालामफैदों दा बे समाव एबसुआबो बिबेक शून्य उरखावग्रा ब्रह्मनि लिडारशिपआव एबसुआ आन्दायनानै माने उरखावग्रा ब्रह्मखौ सिफ खालामनो थाखाय बुलाय सोलाय नांलाय खमलाय खालामदों प्रमद बर'नि थैया लेथ्रा थै मानलु मानला एलार्जि जोबोद गाज्रि प्रमद बर'नि थैया नंखाय राव बुंनो जोबोद खुजालियानो एवलाबबाय थायो चिंता करिब लागा नाय ইয়াত ইউপিপিএল বিজেপিৰ চৰকাৰ চলি আছে আৰু চলি থাকিব আৰু ৰাইজৰ স্বাৰ্থত ৰাইজৰ হকে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ স্বাৰ্থত শান্তিটো অটুট ৰখাৰ স্বাৰ্থত আৰু অনাগত দিনত চিৰদিনে মানে ইয়াত ৰাইজক প্ৰটেকশ্যন দিয়াৰ কাৰণে বন্দুক বাৰুদ হত্যা হিংসাৰ পৰা সমাজক মানে ভালকে প্ৰটেক্ট কৰি লৈ যোৱাৰ স্বাৰ্থত আৰু সৰ্বাংগীন উন্নয়নৰ স্বাৰ্থত বিজেপি ইউপিপিএলৰ চৰকাৰে কাম কৰি থাকিব ৰাইজৰ লগত আমি আছো আৰু ৰাইজৰ লগত আমি থাকিম যোৱা 17 বছৰৰ তেখেতসকলৰ যিটো দুৰ্নীতি তেখেতসকলৰ যিটো হিংসাত্মক এটা পৰিৱেশৰ ৰাজনীতি এটা প্ৰেক্ষাপট হেতু কোনো পাহৰি যোৱা নাই আৰু নাপাৰহে আজি ভাল পৰিৱেশ এটা আহিছে কোনো বিনিময়ত এটো ৰাইজে এই মানে পৰিৱেশটো নষ্ট কৰাটো নিবিচাৰিব এই কাৰণে আজি তেখেতসকলে যিমান লম্ফজম্ফ নকৰো কিয় ইয়াত ৰাজনীতি পথাৰখনত আৰু তেখেতৰ সকলৰ কোনো স্পেচ নাই এটো তেখেতসকলে ভালদৰে জানে खुजालि गोनां मानसियासो एवलाबबाय थायो नंखाय राव बुंनो जायगा थासेयाव थाथेरनो हाया मानलु मानला खोथाफोरखौ सैथो राव बुङा खुजालि गोनां प्रमद बर'आ सासे थै गाज्रि एलार्जि गोनां जातिनि एलार्जि थै गैया आं दिनै बुंगोन प्रमद बर'खौ सासे बर' हिसाबै 17 बोसोराव इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन रोंगोराया बुंदोंमोन दिपेन बर' सारा बुंदोंमोन प्रमद बर' सारा बुंदोंमोन 17 बोसोराव गेदेरमा रायजो राजाफोरखौ सुख शान्ति भट होनो सुबिदा होआखै बुख्रुब सुख्रुब खालायनानै दम होनानै गावनि गोहो खुंथायाव 17 बोसोर हाग्रामा महिलारिया गावनि खुंथायाव लाबोदोंमोन नाथाय मैया दाखालि सीसी केमेरानि भिडिअनि फुटेजआव प्रमद बर' बिनि माखासे सैथो साजाखौ नों होनो हागोन ना जायफोर सीसी केमेरा नुजादों बिथांमोननि साजाखौ सोर होगोन लैहोर लैहोर गयारिया क'क्राझार थानानि इनचार्जनो माने एफआइआर होदों दा बे एफआइआर नामाव दङ नै सि अशोक गयारि जेनेरेल सेक्रेटारि देबरगाव ब्लक इउपिपिएल जाय अशोक गयारिया माने बुंदोंमोन जे माने प्रह्लाद ब्रह्मनि न'आव जानायखौ अन्थाइ खुनाय बियो नाटकसो गावखौ एडभार्टाइज खालामना लानो थाखाय माने मोनसे इमेज बिल्डआप खालामनो थाखाय गावनो खुनिनानै लाहोदों होननानै बुंदोंमोन बियो आरो लोगोसे लैहोर लैहोर गयारिनि न'आवबो जायखौ अन्थाइ खुदोंमोन बे अन्थाइ खुनायखौबो बे लैहोर लैहोर गयारिया गावनो अर्गानाइज खालामनानै खुजोबोदों होनना बुंदोंमोन दा दिनै बे नामा फैदों बे केसआव फैदों दा गथिखे बेनो रोखा फोरमान जाबाय जे बिसोर एखे अर्गानाइज वे बिसोर जे खामानिखौ मावदों दा बिसोरो अशोक गयारिया माने खामानिखौ मावहोनानै बियो माने जाय मावग्रा बिसोरखौ दोनखोमानो थाखाय बे स्टेटमेन्टखौ होनाय जादों बे जिनिसा रोखा फोरमान जाबाय आरो लोगोसे नैबेयाव नुदों श्री खोमदोन गयारि बेखौबो केसआव जों नुबाय आरो बिनि फट'आवबो दंजोबो खोमदोन गयारि गासिबो बिनि बिफा बिमानि नाम अबे जायगानि बिनि गासिबो रेकर्ड गासिबो बिनि माबाफ्रानो एड्रेसानो गासिबो दंजोबो आरो सोमदोन दैमारि बेबो दङ आरो श्री दुलाराय बसुमतारी बेखौ नुबाय आरो श्री दबेन बसुमतारी बक' एनएलपि केडार बिनि नामखौ जों नुबाय बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार
बा NLP अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो दा बेनि थाखायनो बे सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबनानै दं जार फले नैबे माने गावनि आसल जायनाखि स्पिरिट जाथि सिबिनाय स्पिरिट बेखौ बावनानै दिनै गावनि बिदा फंबायखौ दिनै हाथियार बादि बे बाहायजानाय सरकारजों दिनै बुख्रुबनो फैबाय बे दा बिनि नामा दङ दा हयथ' बेफोरबायदि मानसिया भबिष्यताव खुनु गोजों मोनसे माबाखौ नुहुरा बिसोरनि भबिष्यता खोमसि ओरैनो बिसोर केस जानानै दंखायो दा बिसोर जुदि आरो बिदि केसाव नांथाबबावोब्ला हयथ' सानसे समाव बेफोरनि माने केसनि थाखाय बेजों बिराद खैफोदाव फैगोन बे रोखा नुहुरो आरो दिनै बेफोरबायदि मानसिखौनो बोरै बर' फरायसाफोरा दिनै फैफोरा दिनै बोरै बाहायखो बिसोरनि दारैसो बोरै पार्टि सालायनो नागिरखो बे जिनिसा गिदिर प्रब्लेम जायो सोर होगोन सैथो जाथिनि थै दंबा प्रमद बर'नि थैया खुजालि गोनां थै एलार्जिया जोबोद गाज्रि प्रमद बर'निया नंखाय राव बुंनो थाखाय एवलाबबाय थायो 17 बोसोराव प्रमद बर'आ बुंदोंमोन सुख शान्ति रायजो राजाफोरखौ भट होनो होआखै दिपेन बर' साराबो बुंदोंमोन इउजि ब्रह्म साराबो बुंदोंमोन रोंगोरा साराबो बुंदोंमोन बहा थांखो दुलाराय फरायसा आफादा बेबायदि बिबेक सिन्न गियान सिन्न आरो इउपिपिएलआ बेबायदि बिबेक सिन्न गियान सिन्न बे जाफैबाय उरखावग्रा ब्रह्मनि नेतृत्वआवनो 1993 BSC एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बे बिबेक सिन्न जाबोदों फरायसा आफादखौ बे लेथ्रा राजनितियाव बाहायदों बे बै समनिफ्रायनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय बेखौ उरखावग्रा ब्रह्मआ खालामदों नोंसिनि रावा बहा थांखो आं दिनै खावलायगोन जोंनि बर' माहारिनि गेदेरमा रायजो राजाफोरखौ साफ्रोमबो गोरों गोरा रायजो राजाफ्रा सोरबा इंलिश बुंनो रोंनाया इंलिशनि निउसाव होनांगौ सोरबा हिन्दीनि स्पष्ट बुंनो रोंनाया होनांगौ जिखुनु जाया भाषाजों जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजाफ्रा प्रमद बर'आ बर' हारिखौ थगायनानै दादागिरि सासन खालायनानै बर' हारिखौ बेबायदि माखासे खालामनो नाजागासिनो दं नंखाय राव बुङै प्रमद बर'आ बेबायदि माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव साफ्रोमबो गोरों गोराफ्रा सोरबा इंलिशनि बुंनो गोरोङा बुं सोरबा हिन्दीनि बुंनो गोरोङा बुं सोरबा आसामिसनि बुंनो गोरोङा बुं मोनफ्रोमबो जनजातिफोरनि रावजों जोंनि बर' हारिनि गोरों गोराफ्रा ससियेल मिडियायाव दामनांगौ प्रमद बर'आ नंखाय राव बुंनानै बर' हारिखौ गुलाय गुजाय खालामगासिनो दं बिटिआर बिटिसिनि माखासे रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय दावराव दावसि खालामगासिनो दं बेफोरखौ जों दिनै आन्दलनबो खालामनो हाला राजा लामायावबो दिनै स्ल'गान होनो हाला अबे अफिस बाजारावबो जुदि थांनानै माखासे कमप्लेन हैनो हालाबा जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजाफ्रा निउस चेनेलाव गोमखां होनांगौ मालाबा समाव क'क्राझार मालाबा समाव धुबुरी मालाबा समाव उदालगुरि मालाबा समाव गुफुर मालाबा समाव थाइ बर'नि गामिफ्राव सोरांबानो सान हर सोरबा इंलिशनि बुंनो गोरोङा बुं सोरबा हिन्दीनि बुंनो गोरोङा बुं सोरबा आसामिसनि बुंनो गोरोङा बुं बर'नि बुंबाय थाबा खामानि जानाय नङा जोंनि माखासे गोरों गोरा बर' हारिनि गोरों गोराफ्रा बर'नि अबा इउटुब अबा बर'नि निउस चेनेलाव बुंनानै जेबो मुलाम्फा गैया ओमफ्राय आं खावलायो जोंनि गोरों गोरा बर' हारिनि प्रमद बर'नि नंखाय राव बुंबाय थानायखौ आसामिसनि बुं हिन्दीनि बुं इंलिशनि बुं बर'नि अनगा गुबुन रावजों प्रमद बर'आ सासे थगायसुला होननानै गोमखां होनांगौ प्रमद बर'नि फिननाया जाहैबाय निउस चेनेलजों जोंनि बर' हारिनि गोरों गोराफ्रा प्रमद बर'नि मानलु मानला खुजालि गोनां थै प्रमद बर'आ नंखाय राव बुंग्रा प्रमद बर'नि थैया एलार्जि दं लेथ्रा एलार्जि प्रमद बर'नि थैया जोबोद गाज्रि मानलु मानला एवखांबाय थायो प्रमद बर'नि थैया बर' हारिखौ नंखाय राव बुंनो एवलाबबाय थायो दुलाराय फरायसा आफादा बेबायदि बिबेक सिन्न गियान सिन्न आरो इउपिपिएलआ बेबायदि बिबेक सिन्न गियान सिन्न बे जाफैबाय उरखावग्रा ब्रह्मनि नेतृत्वआवनो 1993 BSC एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बे बिबेक सिन्न जाबोदों फरायसा आफादखौ बे लेथ्रा राजनितियाव बाहायदों बे बै समनिफ्रायनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय बेखौ उरखावग्रा ब्रह्मआ खालामदों NDP खौ माने टेररिस्ट होननानै बिसोरखौ जेरावनो मोनो होसोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय बे उरखावग्रा ब्रह्मआनो रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय बे बिसायख'थिया
जोबनानै थांबाय बिसायख'थि जानाय सिगां आरो समाव दाखालि 6 तारिख खालि मोनायाव लैहोर लैहोर गयारिनि न'आव अन्थाइ खुबैनानै बिनि गारि फैख्रबनाय आरो न' फैख्रबनाय जाबाय। दा बिनि सिगां प्रभात ब्रह्म भाइस प्रेसिडेन्ट इउथ बिपिएफनि बिनि न'आवबो अन्थाइ खुबैनानै न'खौ फैख्रबनाय जाबाय। आरो उनाव आरोबाव नै 7 तारिख खालि जेब्ला इलेक्सना जाफुगासिनो दङ बे समाव बेलासि 2:30 बाजियाव लैहोर लैहोर गयारि बे इउथ बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि दा बेखौ आरोबाव माखासे इउपिपिएलनि सापर्टार आरो एबसुनि सापर्टार लोगोसे बिपिएफ अफिस खाथियावनो फैनानै जायनाखि बुलाबायनाय जाबाय बुग्लि जुग्लि खालामनाय जाबाय। बेफोर घटनाफ्रा जोबोद मुगैथाव आरो जों बेफोर घटनाखौ निन्दा खालामो आरो बिदि घटनाया जोंनि गेजेराव जानो नाङा। समाजा बिदि मोजां जाया। दा बेनिखायनो जोङो बेफोर घटनानि थाखाय जोङो गोख्रोङैनो जायफ्रा बे घटनायाव जड़ित दं बिसोरखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो बिसोरनि सायाव गोख्रों मोनसे आयेननि बेबस्था लानांगौ होननानै जों दाबि खालामो। दा जोबोद दुखुनांथाव दा बर' हारिनि गेजेराव बे इलेक्सनखौ लानानै बे बुलायस्लाय जानाय अन्थाइ खुबैनाय बेफोर कालचारा जाथिनि थाखाय मोजां लक्षण नङा। बे जाथिखौ जौगानाय लाबोआ, बे जाथिखौ फोजोबस्रांगोन। दा बे जाथायखौ लानानै गोबां आफादफ्रा बेखौ निन्दा खालामनांगौमोन, बेखौ दुखु फोरमायनांगौमोन। खिन्थु जों नुदों जाय आफादखौ सन्देह खालामदों, जाय आफादनि मानसिफ्रानो खुबैदों होननानै सन्देह खालामदों, जाय आफादनि मानसिफ्रा बुदों होननानै सन्देह खालामजादों, दा दिनै बे आफादजों लोब्बा थानाय आफादनि नेताफ्रा स्पेसियेलि इउपिपिएलनि गोजौ सारिनि नेताफ्रा बे जाथायखौ निन्दा खालामनो नागारै बे जाथायखौ माने जोबोद माने दुखुनांथावै मिसा खोथा बुंनानै मिसलेट खालामनो नागिरनाय जाबाय जे प्रहलाद ब्रह्म आरो लैहोर लैहोर गयारि बिसोरलायनो माने मोनसे एडभार्टाइज मोननो थाखाय गावसोरखौ गुरुत्व मोननो थाखाय नाटक खालामदों बेबायदि बाथ्रा बुंनाय बे जिनिसा एथ' लासिंसिं जे गावनि न'खौ सोरबा गाव मानसिया खुख्रुबनानै लायो नामा, गावनि गारिखौ सोरबा गाव खुख्रुबनानै लायो नामा आरो गावखौ सोरबा बुनो थाखाय सोरबा थोनो नामा, बेबायदि लासिंसिं बाथ्रा बुंनाया माने बेनो रोखा जादों जाय बुंग्रा बेजों बै गुन्दा हान्जाजों जे बिसोर नेक्सास दं, लोगोसे दङ, बिसोर जे थोनलायदों खामानि मावनो थाखाय, मोनसे अर्गानाइज खालामलायदों खामानि मावनो थाखाय, बेसो रोखा रोखा फोरमान जादों। दा हयथ' जायफ्रा माने निउसाव फैनानै बुंफैदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर बिसोर जायफ्रा लैहोर लैहोर गयारिखौ दाय होनना बुंदों जे माने गावसोर क्रेडिट मोननो थाखाय गावसोरखौ माने नाटक खालामदों, बिसोरो न' खुख्रुबनानै लादों, गारि खुख्रुबनानै लादों होनना बुंदों, बुनानै लादों होनना बुंदों। थारमाने बिसोरनो थोनदों, बिसोरनो थोनहरदों जे नोंसोर ओरै थांना बुख्रुबबाय, नोंसोरनो ओरैबायदि एक्सन खालामबाय थां आरो जों नोंसिनि थाखाय जों नोंसोरखौ डिफेन्ड खालामनो थाखाय ओरै बाथ्रा बुंगोन। माने बिसोरो ओरैबायदि माने अर्गानाइज गें बायदि खामानि मावदों, नोंसोर बुख्रुबबाय जों नोंसोरनि डिफेन्ड खालामनानै नोंसोरखौ जानानै आं माने बाथ्राखौ ओरै बुंगोन। दा बे जिनिसा नुजादों आरो बे बुनायाव जे इउपिपिएलनि मानसिया दङ आरो एबसुनि मानसिफ्रा दङ, बे जिनिसा दिनै जायफोर बुजानाय बिसोरनि खुगानिफ्राय दिनै ओंखारनाय जाबाय आरो बिसोरो दिनै बुंगासिनो दङ जे बिसोरो इनभल्भ दं होननानै आरो लोगोसे बिसोरनि जायनाखि माने खोथा बुंनाय बाथ्रा बुंनाय बे जिनिसाव रोखा रोखा फोरमान जाबाय जे इउपिपिएलनि नेताफ्रानो बेयाव दङ आरो बिसोरो गावसोर जड़ित थानायखाय गावसोरखौ माने रायजो राजाफ्रा मिथिनायखाय बेखौ डाइभार्ट खालामनो थाखाय नंखाय होननानै माने बुंनो थाखाय दिनै नङैनि आश्रय लानानै दिनै बिसोर प्रपागान्डा खालामदों। दा जोबोद दुखुनांथाव रायजोफ्रा दिनै नुजोब्बाय जे थांनाय बारनि जायनाखि इलेक्सन, बे इलेक्सना धन बल बाहु बल बेजों जोबलांबाय। एमन लासिंसिं सिगाङाव हाग्रामाखौ दाय होदोंमोन धन बल बाहु बल बाहायदों होननानै, खिन्थु एबार जायनाखि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार आरो एबसुनि जायनाखि सापर्टेड माने केन्डिडेट बिसिनि माने केम्पेइनाव
दा धन बल बाहा बलखौ रोखा नुबाय मानसि जेरावबो बुनाय नुदों थाखा फैसा रानलायनाय बेखौ नुदों दा बेफोरनिफ्राय रोखा जाबाय एबारनि इलेक्सनाव माने रायजो राजाफ्रा बिसोरखौ नेवसिनायखाय रायजो राजा जों नेवसिजानायखाय बिसोरा उफाय हाला जादों जे लामा गोमादों बेखायनो बोलोजों माने मानसिखौ जर जुलुम माने गावसोरनाव माने सापर्टार खामानि लानो नागिरदों आरो लोगोसे रां रुपा होनानै गावसोरनि माने सापर्टआव लांनो नागिरदों बे जिनिसखौ दिनै रोखा रोखा नुनाय जाबाय दा बेनो दा दिनै जों बुंनो हासै जे दिनै माने एफा गिदिर गिदिर घटना जालांबाय बे मानो जादों फालाय बे जानायनि खारनानो जाबाय जे जोंनाव दिनै बिबेक शून्य जाबाय जोंनि अर्गानाइजेसननि नेताफोरनाव बिबेक शून्य गियान शून्य जाबाय बे बिबेक शून्य गियान शून्य जायोब्ला मानसिया गाज्रि खामानि मावो आरो बिबेक शून्य गियान शून्य मानो जायो जेब्ला मानसिफ्रा माने गाज्रि खामानि मावो भुल खामानि मावो आरो भुलखौ दोनखोमानो थाखाय मानसिया गाज्रि आश्रय लासिनो नंखाय फोलायो बेबायदि मानसिया लामा आन्दायो बेखायनो बिसोरनि बिबेका शून्य जायो आरो गियान शून्य जायो आरो दिनै दुलाराय फरायसा आफादा बेबायदि बिबेक शून्य गियान शून्य आरो इउपिपिएलआ बेबायदि बिबेक शून्य गियान शून्य बे जाफैबाय जों बेखौ माने रोखा रोखा नुनो मोनबाय आरो जे बिबेक शून्य जानाया बे जा उरखावग्रा ब्रह्मनि नेतृत्वआवनो 1993 बिएसए एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बे बिबेक शून्य जाबोदों फरायसा आफादखौ बे लेथ्रा राजनितियाव बाहायदों बे बै समनिफ्रायनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय बेखौ उरखावग्रा ब्रह्म खालामदों एनडिपिखौ माने टेररिस्ट होननानै बिसोरखौ जेरावनो मोनो होसोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय बे उरखावग्रा ब्रह्मआनो एबसुखौ भुल नेतृत्व होनानै माने आन्दायहोबोदों गावजों गावनि गेजेराव दावरावसो लाबोदों आरो बिनि उनाव 2005आव जेब्लानाखि बिटिसिनि प्रथम एकर्ड जायो बे बिटिसिनि प्रथम एकर्ड जाब्लाबो उरखावग्रा ब्रह्मआ गावनो स्वयं रायजो सभानि एमपि थासेयावबो बिटिसिआव सिफ जानो थाखाय बे नांलाय खमलाय बुलाय सोलाय बिदि खालामफैदों दा बे समाव एबसुआबो बिबेक शून्य उरखावग्रा ब्रह्मनि लिडारशिपआव एबसुआ आन्दायनानै माने उरखावग्रा ब्रह्मखौनो सिफ खालामनो थाखाय बुलाय सोलाय नांलाय खमलाय खालामदों आरो बेबादिनो 2014आव जेब्लानाखि भारत सरकारा आलादा बड'लेण्ड रायजो मोनथावो मोनथावा बिनि सायाव स्टाडि खालामनो थाखाय जिके फिल्लायखौ जेब्ला दायथ' होदोंमोन अब्ला बे दायथ' होनाय समावबो माने एबसुआ जिके फिल्लाय कमिटिखौ नाङा होननानै रिजेक्ट खालामनानै बिसोरो जिके फिल्लाय गो बेक माने एक्सपार्ट कमिटि गो बेक ओरै होननानैसो बिसोर माने लामा लामा टायार सावनानै माने होखारदों हयथ' बे समाव जुदि जिके फिल्लाया फैनायमोनब्ला हयथ' आलादा बड'लेण्ड रायजोनि मोनथावो मोनथावा बे रिपर्टखौ जोङो मोजाङै मोनगोन होननानै सानदोंमोन दा खिन्थु दुर्भाग्य जे बे समाव भ्रम जाबाय गियान शून्य जाबाय बिबेक शून्य जाबाय बिसोरो जे बिसोरनो बोरै माने बिटिसिनि गारिखौ दखल खालामनो हायो बे बिटिसिनि गारि दखल खालामनायनि माने खांखुवा मोनसे चरित्रनि थाखाय माने गिदिर मोनसे जे माने प्रप'जाल होदोंमोन भारत सरकारा जिके फिल्लायखौ माने वान मेन कमिटि दायथ' होननानै बे आलादा बड'लेण्ड मोनथावो मोनथावा बेनि सायाव रिपर्ट थिनदोंमोन दा बेखौ नाकस खालामनानै जोंनि बड'लेण्ड रायजो मोननायखौबो बिसोर खोमानानै लादों आरो बेबादिनोबाव जे बिसोरो माने आलादा बड'लेण्ड रायजो मोनथारसै बर' रायजोफोरनि थै लाब्लानो थैनि सहैब्लानो बेबायदि होनलायनानै बिसोरो थैनि सहैलांदों थैनि सहैलांनानै मेमन नाफैदों नै जेब्लानाखि सुक्ति खालामो खिन्थु सुक्ति खालामब्ला बिसोरो आलादा बड'लेण्ड रायजो नांला होननानैसो बिसोर माने एकर्ड खालामनानै लाफैदों दा बे एकर्ड खालामनायनि उनावनो दिनै एबसुआ माने मोनसे गियान शून्य बिबेक शून्य बे समाव बिसोर जादों मानोना बे बिटिआर सुक्तिया जेबो गैया बिटिआर सुक्तिया मोजां नङा आरो बिटिसिनिफ्राय साबसिन नङा बेनि थाखाय बे बिटिआर सुक्तिया जे गाज्रि बेखौ बिसोर दोनखोमानो थाखाय नङै नङै बाथ्रा बुंनानै बिसोरो रायजो राजाखौ आन्दायहोदों रायजो राजानि गेजेराव माने नंखाय बाथ्रा बुंनानै फोलादों दा बेफोर बुंनाय खामानिया जाबाय बिसोरनाव बिबेक शून्य जादों बिसोरो गियान शून्य जादों बिसोरो माने सैथो बाथ्राखौ दोनखोमानानै जेब्ला नंखाय खोथा बुङो अब्ला गियाना शून्य जायो दा दिनै बिनि थाखायनो दिनै बे गियान शून्य जानायखायनो दिनै 2000 जानाखि नैबे माबानि 23 जि माबामोन बेयो सरि 2020 जानाखि बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव बिसोरो माने हाखु दाखु नंथारै सुक्ति खालामना फैदों ओमफ्राय रायजो राजाफ्रा बिसोरखौ गाज्रि मोनदों दा नैबे दानि जानाखि बिसायख'थि एमपि बिसायख'थि बे एमपि बिसायख'थियावबो बिसोरो गियान शून्य जानायनि थाखाय दिनै
रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजादों रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानाय बिसोर दिनै रायजोनाव हाबनो हायाखै रायजोफोरा बिसोरखौ बुजिदों बिसोर नंखाय खोथा बुंदों मिसा खोथा बुंदों बिसोर रायजोखौ जे थगायबाय थादों बे जिनिसा रोखा रोखा जे नुजादों बिथांमोना दिनै बिटिसि माने सुक्तिखौ गाज्रि होननानै बिटिआर सुक्तिखौनो बिराद माने गिदिर मोनसे सुक्ति होननानै माने बुंनानै लानानै दिनै रायजोफोरजों बिसोरो बोराबजानाय गाज्रि मोनजानाय बे जिनिसा रायजो राजानि गेजेराव नुजादों दा बिथांमोना थांनाय बारनि जायनाखि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव बिथांमोना खुनु माने एजेन्डा नागिरना मोनाखै बिथांमोना रायजो राजानो बिसोरो माने नंगौ खोथा बुंनानै बिसोरखौ कनभिन्स खालामनो बिसोर हायाखै जाबले बिसोरो रांखावरि राननानै बोलो देखायनानै बिसोरो बे इलेक्सनाव बाहागो लादों दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो माने बयबो खावलायनो लुबैदों जे रायजो राजाफ्रा साबधान जानांगोन जोंनि समाजखौ जों बिदि इलेक्सननि थाखाय नंखाय राजनितिनि थाखाय जों बुलाय सुलाय खालामनाय गावजों गाव दाङाबाजि खालामनाय जों बिदि माने जाय माने लाय होनो हाया जाथिनि गेजेराव जाहाथे इलेक्सनखौ लानानै राजनितिखौ लानानै बुलाय सुलाय जाया जाहाथे जों बेनि थाखाय रायजो राजाखौ जों खावलायो आरो खुनु प्रकारै जोङो जाथिनि इस्युखौ गारनानै जों राजनितियाव गावजों गाव साधारन माबा मोनसे फिसा फिसौ नंखाय बाथ्राजों जों माने जाहाथे बुलाय सुलाय जाया जों बे बाथ्राखौ रायजो राजाखौ जोङो खावलायहरो आरो दिनै सान्थिनि गोजोननि बिथिराव दिनै माने रांखावरिनि धन बल बाहुबलनि दिनै माने गोहोम गोलैखो माने थाखा फैसाजों मानसिखौ बायनाय मानसिखौ माने फुस्लायनाय माने फैखो माने सिगिस' खालामनाय जाखो अरुणादया स्किम मोनोब्ला इउपिपिएलआव भट नांगोन आरो बिपिएफनि मानसिनो अरुणादया स्किम होनाय जानाय नङा बेफोर जिनिसा मानो फैखो सान्थियावथ' बिदि फैनो मोनामोन सान्थियावथ' बयबो समान आरो ओरैनोबाबो गोरिबा गोरिबखा गोरिबफोरनि गेजेराव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल होननानै रावबो जन्म जाया दा बे हिसाबै दिनै जाथिनि गेजेरावबो जे माने गोरिबखौ लानानै बोखावबाय दिफेन बर' उरखाव गोरा ब्रह्म आरो जोंना प्रमद बर' नोंसोर फुरा रेसपन्सिबल बेनि थाखाय जाथिखौ दिनै मानो इलेक्सनाव नोंसोर बोखावखो दिनै जाथिखौ मानो स्किमजों मानो बोखावखो दा दिनै जाथियाव मानो बुलाय सुलाय लाबोखो बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय नोंसिनि माने सान्थिनि बिटिआराव जे असान्थि जाबाय बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय आरो नोंसिनि सान्थिनि बिटिआराव दिनै मानो गोबां मानसि मानो गावथारनाय जाखो मानो बुथारनाय जाखो बेखौ जोंसारखौ माने मख'नायनिफ्राय जोंसार जन कुमार ब्रह्म बेनिफ्राय आरम्भ खालामनानै हेमन्त नार्जारिमोन गावथारजानाय ओजों जेफिरुस नार्जारिमोन गावथारजानाय ओजों थाख्लाय दैयाव लानानै गावथारजानाय बे जिनिसा मानो जाखो मानो गावथारनाय जाखो सान्थिनि बिटिआराव मानो गावथारनाय फैखो बेफोर मा प्रमान जादोंमोनलाय अब्ला बेनोथ' प्रमान जादों बे बिटिआराव खुनु सान्थि गैयानाय आरो लोगोसे नोङो गोबां न' बां सावना ओंखारनाय जाबाय मानसि बुख्रुब खालामनाय जाबाय गोबां मानसिखौ माने गृह हारा खालामनानै माने जि जोम सावनाय दो दोख्ला बुख्रुबनाय बे रोखोम जाबाय दा बिदिया मानो जानो मोनखो दिनै गावनि सरकारानो दिनै माबोरैहाय गावनि असे फिसाफोरखौ न' बां सावनानै बोरै माने माबानो हाखो माने खैदां खैफोदाव माने भुगिनो हाखो दा बेफोरनो दा दिनै नुबाय जे माने बिटिआराव जे सान्थि फैमाराखै बे दिनै प्रमान जाबाय दा बेनो रायजोफोर आंनि बे खोथाखौ आरोबाव बुंबावनो लुबैदों जे जेब्ला मानसिया मटिभ्रम जायो जेब्ला मानसिफ्रा गियान सुनु जायो जेब्ला मानसिफ्रा बिबेक सुनु जायो अब्ला मानसिफ्रा नङै बाथ्राखौ बुङो नंखाय बाथ्रा बुंनानै फोलायो बे बाथ्रा दिनै आं दहायबो बुंदों आरो बेनो दिनै बे बिटिआराव दिनै गियान सुनु मानसिफ्रा दिनै जोंनाव संगठनखौ दैदेनगासिनो दं बिबेक सुनु मानसिफ्रा दिनै जोंनि संगठनखौ दैदेनगासिनो दं दा जाफ्ले दिनै बिटिआरखौ मोजां होननानै बुंनानै दिनै रायजोआनो थगायदों दाना बिटिआरा जे गाज्रि दा बेखौ जेब्ला गाज्रि होनो बिसोर रिप्लाय होनो जेबो गैया दा नै दिफेन बर' बादि एफा गिदिर संगठननि प्रेसिडेन्टआ दिनै बे बुंनो गोनां जाबाय जे गामि दानख'नाय सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोखो होनब्ला गामि दानख'नाय सुक्तिखौ लिरख्लादोंसो होननो गोनां जाबाय दा बेफोर माने बे गियान शून्य जानाय बिबेक शून्य जानाय नेतानि बे माने आखल बियो आरो लोगोसे बुंनाय जाबाय जे दिनै बिटिसिनिफ्राय 16था डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनो हरनाय जाखो नोंसोरो मानो बेबायदि सुक्ति खालामनानै लाबोखो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ डिसिनो हरनाय बेबायदि सुक्ति 4.6आव दङ बिटिआरनि सुक्तिनि 4.6आव दङ डिसिनि माने पावार हरनाय बिटिसिनिफ्राय दा बिदि सुक्ति मानो लिरनानै लाबोनो फैगोन होनब्ला बे बुंना होनाय जाबाय
जे माने डिसिखौ जों माने बाहायदों डिसिखौ बिटिएसआ बाहायगासिनो दङ डिसिनो फाव हराखै दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय बे गियान शून्य नेताफोरनि बे माने आखु आरोखि दा दिनै बेफोर आखुजों जुदि जोंनि जाथिया दैदेनजानांगौब्ला जाथिया खुनि मुक्ति गैया आरो बे जाथिया गब्रायगोन आरो बे जाथिया खैफोद जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेफोर नेताखौ जों दिनै बुजिनो रोंनांसिगौ बुजिनानै लानांसिगौ आरो जों बेफोर नेताखौ जों समाजनिफ्राय जों दिनै जानगारनांसिगौ आरो बिसोर मानसि नेताजों जों दैदेनजानो नाङा दा दिनै बे जिनिसखौ आं दिनै रायजो राजाफोरनो खेंफोरनानै बुंनाय जाबाय गोजोन्थों जे नै दाखालि जानाखि लैहोर लैहोर गुवारिखौ बिपिएफ पार्टी अफिसनि मोखाङाव जानाय बुनाय बे बुग्राफोरनि गासैबो माने रेकर्डफोरखौ दिनै रायजोफ्रा नुखाजोब्बाय बिसोरनि भिडिअ फुटेज नुजोबनाय जाबाय बिसोरनि माने केमेरा बे जे नुजाबाय केमेरायाव बिसोरनि सावगारिफ्रा गासैबो नुजाजोब्बाय दा बिसोरनि सावगारिखौ लानानै आरो भिडिअ फुटेज लानानै ओमफ्राय सिसिटिभि केमेरानि जानाखि रेकर्ड बे रेकर्डखौ लानानै दिनै जाय बुजाग्रा लैहोर लैहोर गुवारि अर्गानिक सेक्रेटारि इउथ बिपिएफ माने उइंनि दा लैहोर लैहोर गुवारिया क'क्राझार थानानि इनचार्जनो माने एफआइआर होदों दा बे एफआइआर नामाव दङ नै श्री अशोक गयारि जेनेरेल सेक्रेटारि देबरगाव ब्लक इउपिपिएल जाय अशोक गयारिया माने बुंदोंमोन जे माने प्रह्लाद ब्रह्मनि न'आव जानायखौ अन्थाइ खुनाय बियो नाटकसो गावखौ एडभार्टाइज खालामनानै लानो थाखाय माने मोनसे इमेज बिल्डआप खालामनो थाखाय गावनो खुलिनानै लाहोदों होननानै बुंदोंमोन बियो आरो लोगोसे लैहोर लैहोर गयारिनि न'आवबो जायखौ अन्थाइ खुबैदोंमोन बे अन्थाइ खुबैनायखौबो बे लैहोर लैहोर गयारिया गावनो अर्गानाइज खालामनानै खुबैबोदों होनना बुंदोंमोन दा दिनै बे नामा फैदों बे केसाव फैदों दा गथिखे बेनो रोखा फोरमान जाबाय जे बिसोर एखे अर्गानाइज वे बिसोर जे खामानिखौ मावदों बिसोरो अशोक गयारिया माने खामानिखौ मावहोनानै बियो माने जाय मावग्रा बिसोरखौ दोनखोमानो थाखाय बे स्टेटमेन्टखौ होनाय जादों बे जिनिसा रोखा फोरमान जाबाय आरो लोगोसे नैबेयाव नुदों श्री खोमदोन गयारि बेखौबो केसाव जों नुबाय आरो बिनि फट'आवबो दंजोबो खोमदोन गयारि गासिबो बिनि बिफा बिमानि नाम अबे जायगानि बिनि गासिबो रेकर्ड गासिबो बिनि माबाफ्रानो एड्रेसानो गासिबो दंजोबो आरो सोमदोन दैमारि बेबो दङ आरो श्री दुलाराय बसुमतारी बेखौ नुबाय आरो श्री दबेन बसुमतारी बक' एनएलपि केडार बिनि नामखौ जों नुबाय बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार एनएलपि अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो दा बेनि थाखायनो बे सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबनानै दं जार फले नैबे माने गावनि आसल जायनाखि स्पिरिट जाथि सिबिनाय स्पिरिट बेखौ बावनानै दिनै गावनि बिदा फंबायखौ दिनै हाथियार बादि बे बाहायजानाय सरकारजों दिनै बुख्रुबनो फैबाय बे दा बिनि नामा दङ दा हयथ' बेफोरबायदि मानसिया भबिष्यतआव खुनु नुजों मोनसे माबाखौ नुहुरा बिसोरनि भबिष्यतआ खोमसि ओरैनो बिसोर केस जानानै दंखायो दा बिसोर जुदि आरो बिदि केसाव नांथाबबावोब्ला हयथ' सानसे समाव बेफोरनि माने केसनि थाखाय बेजों बिराद खैफोदाव फैगोन बे रोखा नुहुरो आरो दिनै बेफोरबायदि मानसिखौनो बोरै दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै इउपिपिएलआ दिनै बोरै बाहायखो बिसोरनि दारैसो बोरै पार्टि सालायनो नागिरखो बे जिनिसा गिदिर प्रब्लेम जायो आरो लोगोसे दंबायो माखासे मानसिफोर दा बिसोर गोबां माने माबाजों लानानै भिडिअ फुटेजखौ लानानै केस होनाय जादों दा बेखायनो जे दिनै जे बे बुग्राफोरनि नामा जे ओंखारबाय बे बुग्राफोरनि नाम ओंखारनाय रोखा रोखा जाबाय बे जायगायाव सोर सोर दंमोन आरो अबे अर्गानाइजेसन मानसिफोर दंमोन बेखौ नुजानाय जाबाय दा बेखायनो थगायनो नागिरब्लाबो थगायनो हानाय नङा सैथोआ अरायबो सैथोआ अरायबो माने सिन थाखायो बे सैथोखौ दोनखोमानो हाया बेखायनो जोङो सैथोजों बयबो सोलिनांगौ आरो सैथोआ गोमायोब्लानो जोङो माने नङै खोथा जोङो बुङो नङै माने माबानि जोङो आश्रय लायो गाज्रि खामानि मावनायनि आश्रय लायो जों बेखायनो जों सैथोजों सोलिनांगौ आरो सैथोजों सोलिनो रोङिखायनो जों बिबेक शून्य जायो जोङो गियान शून्य जायो आरो गियान शून्य जायोब्ला बिबेक शून्य जाब्ला जों गाज्रि खामानि मावो दा दिनैनि बे जानि खामानि मावनाय बे बिबेक शून्य जाबाय गियान शून्य जाबाय दा रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ गाज्रि नुथारबाय इउपिपिएल फोथायला एबसु फारसेबो गाज्रि नुनाय फैबाय बे हिसाब माने नुजाबाय बेखायनो दिनै एबसुआ इउपिपिएल नेताफ्रा दिनै गियान शून्य बिबेक शून्य जाबाय जों बेखौ दिनै रोखा रोखा बुंनो हायो दानिया रायजोफोर बाथ्रा फैदों मा दा दिनै शान्तिनि बिटिआर गोजोननि बिटिआर होननानै प्रमद बर'मोनहा बिफेन बर'मोनहा दल दामै दामै गिदिंबाय थायो दा बेयावनो प्रश्न जायो दा दिनै शान्तिनि बिटिआरब्ला गोजोननि बिटिआरब्ला
दिनै माने साधारन इलेक्सनखौ लानानै माने अन्थाइ खुलायनाय बुलायनाय मानो जाखो आरो दिनै सान्थिनि गोजोननि बिथिराव दिनै माने रांखावरिनि धन बल बाहाबलनि दिनै माने गोहोम गोलैखो माने थाखा फैसाजों मानसिखौ बायनाय मानसिखौ माने खुलायनाय मानो फैखो माने सिकित्सा खालामनाय जाखो अरुणादया स्किम मोनोब्ला इउपिपिएलआव भट नांगोन आरो बिटिएफनि मानसिनो अरुणादया स्किम होनाय जानाय नङा बेफोर जिनिसा मानो फैखो सान्थियावथ' बिदि फैनो मोनामोन सान्थियावथ' बयबो समान आरो ओरैबाबो गोरिबा गोरिबखा गोरिबफोरनि गेजेराव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल होननानै रावबो जन्म जाया दा बे हिसाबै दिनै जाथिनि गेजेराव जे माने गोरिबखौ लानानै बोखावबाय दिफेन बर' उरखाव ब्रह्म आरो जोंना प्रमद बर' नोंसोर फुरा रेसपन्सिबल बेनि थाखाय जाथिखौ दिनै माने इलेक्सनाव नोंसोर बोखावखो दिनै जाथिखौ माने स्किमजों माने बोखावखो दा दिनै जाथियाव माने बुलायसोलाय लाबोखो बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय नोंसिनि माने सान्थिनि बिथिराव जे असान्थि जाबाय बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय आरो नोंसिनि सान्थिनि बिथिराव दिनै मानो गोबां मानसि मानो गावथारनाय जाखो मानो बुथारनाय जाखो बेखौ जोंसारखौ माने मख'नायनिफ्राय जोंसार जन कुमार ब्रह्म बेनिफ्राय आराम्भ खालामनानै हेमन्त नार्जारिमोन गावथारजानाय ओजों जेपिनिस नार्जारिमोन गावथारजानाय ओजों थाख्लाय दैयाव लानानै गावथारजानाय बे जिनिसा मानो जाखो मानो गावथारनाय जाखो सान्थिनि बिथिराव मानो गावथारनाय फैखो बेफोर मा प्रमान जादोंमोनलाय अब्ला बेनोथ' प्रमान जादों बे बिटिआरआव खुनु सान्थि गैयानाय आरो लोगोसे नोङो गोबां न' बां सावना ओंखारनाय जाबाय मानसि बुख्रुब खालामनाय जाबाय गोबां मानसिखौ माने गृह हारा खालामनानै माने जि जोम सावनाय दो दोख्ला बुख्रुबनाय बे रोखोम जाबाय दा बिदिया मानो जानो मोनखो दिनै गावनि सरकारानो दिनै माबोरैहाय गावनि असे फिसाफोरखौ न' बां सावनानै बोरै माने माबानो हाखो माने खैदां खैफोदाव माने भुगिनो हाखो दा बेफोरनो दा दिनै नुबाय जे माने बिटिआरआव जे सान्थि फैमाराखै बे दिनै प्रमान जाबाय दा बेनो रायजोफोर आं नैबे खोथाखौ आरोबाव बुंनो लुबैदों जे जेब्ला मानसिया मटिभ्रम जायो जेब्ला मानसिफ्रा गियान सुनु जायो जेब्ला मानसिफ्रा बिबेक सुनु जायो अब्ला मानसिफ्रा नङै बाथ्राखौ बुङो नंखाय बाथ्रा बुंनानै फोलायो बे बाथ्राया दिनै आं दहायबो बुंदों आरो बेनो दिनै बे बिटिआरआव दिनै गियान सुनु मानसिफ्रा दिनै जोंनाव संगठनखौ दैदेनगासिनो दं बिबेक सुनु मानसिफ्रा दिनै जोंनि संगठनखौ दैदेनगासिनो दं दा जाफ्ले दिनै बिटिआरखौ मोजां होननानै बुंनानै दिनै रायजोआव थगायदों दाना बिटिआरआ जे गाज्रि दा बेखौ जेब्ला गाज्रि होनो बिसोर रिप्लाइ होनो जेबो गैया दा नै दिफेन बर' बादि एफा गिदिर संगठननि प्रेसिडेन्टआ दिनै बे बुंनो गोनां जाबाय जे गामि दानख'नाय सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोखो होनब्ला गामि दानख'नाय सुक्तिखौ लिरफ्लादोंसो होननो गोनां जाबाय दा बेफोर माने बे गियान शून्य जानाय बिबेक शून्य जानाय नेतानि बे माने आखल बियो आरो लोगोसे बुंनाय जाबाय जे दिनै बिटिसिनिफ्राय 16था डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनो हरनाय जाखो नोंसोरो मानो बेबायदि सुक्ति खालामनानै लाबोखो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ डिसिनो हरनाय बेबायदि सुक्ति 4.6आव दङ बिटिआरनि सुक्तिनि 4.6आव दङ डिसिनि माने पावार हरनाय बिटिसिनिफ्राय दा बे सुक्ति मानो लिरनानै लाबोनो फैगोन होनब्ला बे बुंना होनाय जाबाय जे माने डिसिखौ जों माने बाहायदों डिसिखौ बिटिएसआ बाहायगासिनो दङ डिसिनो पावार हराखै दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय बे गियान शून्य नेताफोरनि बे माने आखु आरोखि दा दिनै बेफोर आखुजों जुदि जोंनि जाथिया दैदेनजानांगौब्ला जाथिया खुनि मुक्ति गैया आरो बे जाथिया गब्रायगोन आरो जाथिया खैफोद जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेफोर नेताखौ जों दिनै बुजिनो रोंनांसिगौ बुजिनानै लानांसिगौ आरो जों बेफोर नेताखौ जों समाजनिफ्राय जों दिनै जानगारनांसिगौ आरो बिसोर मानसि नेताजों जों दैदेनजानो नाङा दा दिनै बे जिनिसखौ आं दिनै रायजो राजाफोरनो खेंफोरनानै बुंनाय जाबाय।